खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गोजोनथाव खौरां रायजोआव 20 लाख गोदान नखरफोरा रेशन कार्ड मोनगोन नंगौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावथाय रायजो सरकारा गासैबो गोरिब नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों बेनिखायनो रायजो सरकारा गोदानै 20 लाख नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन जुदि नोंथांनावबो रेशन कार्ड गैया अब्ला नोंथाङाबो बे गोदानै होनाय रेशन कार्डखौ मोननो हागोन आरो बे गोदान रेशन कार्डनि थाखाय आर'जलाइ बिखान्थिया फैगौ 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन लोगोसे बे गोदान रेशन कार्डखौ गावबागाव जिल्ला बिथायाव राननाय जागोन बेनिखायनो जायफोरना रेशन कार्ड गैया बिथांमोना बे गोदान रेशन कार्डनि आर'जलाइ होनो थाखाय नांगौ जानाय गासै फोरमानलाइफोरखौ बुथुमना ला नंगौ रायजो सरकारा गोरिब नखरफोरनो रेशन कार्ड होनो थांखि लादों आरो रायजोआव गोदानै 20 लाख नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन मख'नो गोनांदि बे रेशन कार्डनि थाखाय आर'जलाइ होनायाव आधार कार्डनि गोनांथिथार बेनिखायनो जायफोरा आधार कार्ड गैया बिथांमोना सम थानायावनो आधार कार्डखौ दिहुनना ला बे गोदान रेशन कार्डनि आर'जलाइ होनायाव आधार कार्ड भटार कार्ड आरो बायदि फोरमानलाइफोरनि गोनांथि जागोन आरो गासिबो फोरमानलाइफोरखौ जमा होनाय आरो आर'ज गाबनायनि उनावनो नोंथाङा बे गोदान रेशन कार्डखौ मोननो हागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन